खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि मुंख्लं सान फालिनाया दिनैनिफ्राय जागायबाय। 25थि थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि मुंख्लं सान एबा सिलभार जुबली खुंफुंनाया दिनैनिफ्राय जागायबाय। नंगौ, चिरांनि बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मुंख्लं महेश्वर मुसाहारि ट्रास्ट जयै सानैनि हाबाफारिजों थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि 25थि मुंख्लं सान एबा सिलभार जुबली खुंफुंनाया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनि गिबि सानाव गिबि हाबाफारि बायदियै थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि बुलुर बादायलायनायखौ बेखेवना होयो सुबाइजार समस्तिनि बारग' एमसिएलए प्रभात बसुमतारिया। लोगोसे बाहागो लायो बिजनी दखरा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारी, थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि ट्रास्टनि मासिगिरि ललित बसुमतारि, लेंथुमगिरि रबिन गोरा बसुमतारि आरो गेलेगिरि नायगिरि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि थांनाय 2000 मायथाइनि 31 अक्ट'बर खालि बिपिएससिनि मासिगिरि बिबान लाना खामानि मावबाय थानाय समावनो हारिनि गावजों गाव दाङाबाजियाव जिउ खोमानो गोनां जादों होनना फोरमायथिदों बिजनी दखरा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारिया। बै समनिफ्रायनो 31 अक्ट'बरखौ थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि मुंख्लं सान हिसाबै फालिबोगासिनो होननानैबो फोरमायदों बिथां सुबिलाल दैमारिया। नैबे फस्लाबारि गेलेग्रा फोथाराव बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि ट्रास्टनि बानजायनायाव थुलुंगानि थान्दै मुंख्लं महेश्वर मुसाहारिनि रुपाथि मायथाइ थैनाय गोसोखां सान फालिनाय बेजों लोब्बा लाखिनानै दिनै जोङो जोंनि दखरा एबसुनि सिङाव थानाय मोन 14 दालाय एबसुनि गेजेराव इन्टार इउनिट एबसु बुलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ जोङो सिगां समफोराव दखरा एबसुनि थान्दै जखनथाइ आरो बोसोरसालिया जथुम्मायाव बे हाबाफारिखौ लाबोनाय जायोमोन। थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि गोसोखां बुलुर बादायलायनाय दालाय एबसुनि गेजेराव दा जोङो देग्लाय जिथु महेश्वर मुसाहारिनि मुंख्लं साना देग्लाय रुपाथि मायथाइ जाफैबाय 25 बोसोर थांनाय 2000 मायथाइयाव थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिया बिदा फंबायनि सानस्रिनि गोरोबलायैयाव बिथांखौ गावथारनाय जादोंमोन आरो बिथाङा बे समाव बिजनी आन्सलिक बिपिएससिनि चेयारमेनमोन, बड'लेण्ड पिपल एक्सन कमिटिनि चेयारमेनमोन। बेवहायनो बिथांखौ जोंनि मानसियानो बिदा फंबायनि गेजेरावनो बे थासारिखौ खालामनाय जादों। दा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिजनी आन्सलिकआ जोङो बेनि मुंख्लं सानखौ सिगां समफोरनिफ्राय फालिबोबाय थानाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ मुंख्लं हिसाबै गनायनानै लादों। दा बेखायनो जोङो बिथांनि जि थैनाय सान बा मुंख्लं सान बेखौ बोसोरफ्रोमबो जोङो फालिबोदों गिदिर फिसा हाबाफारिफोर लानानै आरो देग्लाय जिथु रुपाथि मायथाइ फोरबो फालिनाय बेजों लोब्बा लाखिनानै दालाय एबसुनि गेजेराव जि बुलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो दिनैनिफ्राय जागायबाय आरो गाबोनसिम बे गेलेनाया थागोन। गाबोन जों सेमि फाइनाल आरो फाइनालखौ दोनहरगोन। बोथोरा थासारिखौ जोंखौ खाबु होआखैबाबो जोङो खेलाखौ जागायनो थाखाय आखायाव लाबाय थादों। जोङो बेखौ खालामगोन। दिनैनि बे थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि गोसोखां बुलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो बेखेवना होयो आलासि महरै सुबाइजार समस्तिनि बारग' एमसिएलए प्रभात बसुमतारि बिथाङा दिनैनि बे बुलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवना होदों। बेवहाय मोनफ्रोमबो दालाय आफादा बाहागो लाफैदों आरो जोङो आसा खालामो जोंनि बे बुलुर बादायलायनायाव बाहागो लानाय लाइमोनफ्रा बिनि गेजेरजों गावनि गेलेनायखौ दिन्थिनो हागोन, गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायनि गेजेरजों इयुनाव सासे मोजां भलिबल गेलेगिरि जाहैनायनि जि लामा बिनि गेजेरजों खाबुखौ मोनगोन। जिहेथु इन्टार इउनिट आन्सलिकआव चेम्पियन जायोबा जोङो आन्सलिकनि चेम्पियनखौनो जिल्लायाव लाङो, जिल्लानि चेम्पियना सेन्ट्रेलाव गेलेहैयो। बेबायदियैनो गावनि जि केरियार बेखौ दालांनायनि जि लामा बेखौ मोनगोन। दा बेखायनो बयबो गेलेगिरिफोरखौ जोङो मोजाङै गेलेनानै गावनि जि रोंगौथि बेखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय आरो बे दिनैनिफ्राय जागायनानै जे महेश मुसाहारिनि नामाव गोसोखां बुलुर बादायलायनाय बे हाबाफारिया मोजाङै जोबलांगोन
आरो बयबो जोंनि बिजनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बे गेलेनायखौ नायनो फैगौमोन, दिनै बोथोरा खाबु होआखै। थेवब्लाबो दा जोंनियाव गोबां नायगिरिफ्रा माने नेनानै दंफैयो नायनो थाखाय। आङो बेबायदिनो मदद खालामबाय थानो थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेसनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिसना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बिनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो, थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेसनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिसना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिसन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो, होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।